Haino hai lamsuk piro dopa hamkai sujil nim bekakte जों तिनी हायना हाय नंगनि बस्कंगो टेकाइसा सुबा मुंनि मारि तुबि फेके तिनीनि सुबा मुंनि मारि इंके मिया हथना यकेबा बृहस्पतिबारनि हर खरकसा ताखुक सुकुमा देब्रमानो सिनिया नुगिया बरक खरकसा बनो ओक्लक तैतानै बनो लामाव न खिकलाय यकेबा लेंरिकलां थांका अबनि तै जों तिनी मिनि सा खामिया तै नुखुंसु ग्यानो नाहारै जों तिनी बनो किसासा सिनि सुचाइतिनि बखाक्तै जों बनो रां किसा सुबा मुंनखा सा खामिया मनो नायना बागै इंकै जों साइमाका जे मिया हर थानाय खरकसा बरक बनो जे तान फाइनाय तामनि बागै तान खाबो बबो सिसुग्या इंकै अब हायना जों नुग्लायखा जे ब खरकसा बुनि रेशननि हेल्पार याकेबा माइरुम सुनाय दंगो गे ब अब हाय सामुं रक पाइ आकयै नको किफिलमान समय हर 8:30 बा 8टा अब हाय जराव बबो सिसुग्या अब हाय हिसाब गे बनो अब हायके तानै बनो लामाव खिखलाय खिलांखा अब हायनि कक्टमा मानु लगे लगेनो जों बे नखुंगो जों थांनाय लेखा नाय बनो जों किसासा सुबाबुं सुबाखा इंकै जों अब हायके दफा बाय दफा बा जाति बाय जाति अब हायके दिल्लीनो तानलाय सुगलाय इंलाय तंखाय बाहायके सिनि दफा कुसुगो कासानाय सुग्या नबो जों नुखा तानलाय सुगलाय सुगनाय रं बनोखा जालाय खगलाय अब हायके मान सिनि दफा रंनि बिसिङो जों ताबो बनुजागै दंगो हायनि बागैनो जों अ दफानि बर रंनो किसा बा जत्त दफानि सिनि अ बुकुंबारा दफानि लोकनो जों कयो नरकबो किसा सासि जाबायदि वालाय सुगलाय तांलाय दि बा तानलाय सुगलाय अब हायरक तांलाय जाति जों बायजों किसा नासिगलायै मोखां खरं नासिगैपनो जों तंनानि बागै जों जत्तनो नकयो तै नायतंनि नरक सिनि अ बखाक्तै सिनि सुकुमार ताम अंखा बिनि सागो तारनि हताना फोन बाय फाइगेदि ने ने फाइगेदि नि हिमाबा फाइजां मॉल सिम कैसे तैजकता ने मॉल तैजकबा आन मखां टस थनु सबथ ओतम न अब पसेरा आनु ताने न yang hai tom mokol tos ngau so mokol tos ton mane a talina das khaching naga yese bikang blok ang bon son kise pas wan sugya anu dabai wan me इंकै अब माने जेनों तो तानजाखा इंकै ब कुनु आगिरगो बा नासलेलायमोन इंकलायमोन टट kiri boy kun kiri इंका बा हागे हटात जाखायो अगलक तैतानि फेके तना खानामाने तामु किसा उनको नंग हादुला खिता हुना kiri ya अब उनको फल्स kiri ya आथिना आसन कयता दिगे रगं ना atas harap dar udang hasido फंजा तानगाय बथां फैसा ang seri feel like kata buka ang tes namanya hable ang bela as kesak tol dia dar hampir mang lagi kata